बे फ्रान्स थागुरि थुरबारिनि सासे स्थानीय बासिन्दा आं बे दिनै बे बिथांमोना आंनाव आंनिसिम नुजाफैदों मोनसे थांखि लानानै बे थांखियानो जादों एसे आं बेमाराव गोग्लैनानै दं नालाय बेफोरनो एसे हुंखा सोंनो एबा आंखौ खबर लानो बिथांमोना आंनिसिम नुजाफैदों बे बेलायाव आं बेखौनो गोजोनदों दि आं जे बेमाराव गोग्लैनानै दङ दिनै मेगन नुनो मोनाखै आं मेगना नुनो मोनो नाथाय आंनि मेगननि बेमाराव गोग्लैनानै दं आं माखासे आरो बेजों लोगोसे गोबां दङ सुगार बिनिफ्राय ओमफ्राय नैबे नार्भनि बिराद प्रब्लेम जानानै दङ बेफोराव आङो गसंथिनो हायाखै मोजाङै सासे समाजनि सुबुं हिसाबै आङो दिनै समाजनि जेबो फाव ओंखारनो हायाखिसै आग्ला ओंखारोमोन एफा एनै आंनि जिउखौ लानानै न'खरखौ लानानै फेमिलिखौ लानानै समाजनि एसे खामानि मावनोबो ओंखारोमोन आं दा आङो इसिबां जि इन्टारेस्टिं आं थाङोमोन दा बेखौ हाला बेनिखायनो रायजो राजानिफ्राय बा दलनिफ्राय एसे हुंखा सोंनो मोनोब्ला आंनि मेगना नुफिनोब्ला आं इयुनाव जाहाथे मोजां मावनो हायो मोजाङै बेफोरखौ आङो मिजिं थिनानै आं दिनै बिथांमोननि नुजाफैनायखौ जोबोद गोजोनदों आरो लोगोसे आंनि बेमारखौ फाहामथाय होयोब्ला गावसिनि दलनि हुंखायै मेडिकेल ट्रिटमेन्ट खालामनानै होयोब्ला आंनिसिम जोबोद साबायखर थागौ आं बेखिनिखौ आं दिनै बेमारि अबस्थानिफ्राय आं बेखिनिखौनो बुंनो हाबाय आरो गुबुन आं साननो हानाय बाथ्रा आंनाव सक्ति फैयाखिसै एसेनोसै आं बेबायदि अबस्थायाव आङो माबानो जेनेरेलि आङो माबानिफ्राय हमनो हायाखैमोन सुगारखौ 2019निफ्राय जादोंमोन आङो बिनि उनाव जाय जानानै आरोबाव नैबे कर'ना भेक्सिन लानायनि उनाव आंनि देहाया गाज्रिसिन जादों लाखांनायनि उनावहाय 2021निफ्राय आं माबाखौ मा होनना बुङो डायबेटिसखौ आङो बिराद नोजोर लानानै बाबो सुफुंनो माबानो खालामदोंमोन नाजादोंमोन नाथाय दासिम बेफोर साक्सेस जायाखै आरो दा बेयावनो आं बे पर्जायाव गोग्लैसोनानै दङ गोबां फाहामथाय लाबाय जथेस्थ' आं फाहामथाय लाबाय आंनि निजेस्स' जि थाखा फैसा गारनानै बिराद गोबां दाहार लानो आङो बहुद थाखा गारनानै सिकित्सा लाबाय खिन्थु दासिम बे जिनिसा जायाखै आरो लोगोसे अपारेशननि लोगो लोगो मा जाबावदों नैबे मा होनो आंनि नैबे गलब्लाडार स्टन अपारेशन लोगो लोगो मा जाबावदों डायबेटिसआ आंखौ एटाक खालामफिनदों जायनि खारनाव आं दा मेगना नुनो मोनै जालांसिनदों जालमा खोबलांसिनदों दा आङो उखुन्दै नुयो गुबुन राहा बेब'स्था गैथ'वा बिनि थाखायनो आंनिसिम नुजाथिफैनायनि थाखाय बिथांमोननिसिम जोबोद साबायखर आंनि तरफनिफ्राय बेखिनिखौनो आं बुंबाय आरो आंनि मुङा मनज बसुमतारी गोरलैयावनो बे गोरलैनिफ्रायनो आं बे गामिनिनो बासिन्दा फ्रान्स थागुरि होनो ओरैनो माबायाव लिखित'आव फ्रान्स थागुरि थुरिबारि लिरो जोङो साब गामि होननानै बे आरो आंहाथ' रावबो गैया बिमा बिफा गासिबो गैला थैलांबाय आं 52 इयार्सनि मानसि दा जेबो गैला आं हारसिं दङ दा बेखिनिखौनो आं बुंबाय आरो